खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो गोदान भिडिअ'आव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माइग्रेन आरो साइनिसखौ होबथानो थाखाय मोनबा थावफोरनि बागै फोरमायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। फैदो दानिया भिडिअ'खौ जागायदिनि। जुदि नोंथांहा माइग्रेन आरो साइनिसनि जेंना दं, अब्ला थाबैनो रैखा मोननो थाखाय बे मोनबा थावफोरखौ बाहाय। माइग्रेन आरो साइनिसखौ होबथानो थाखाय माखासे गोनांथार थावफोरा बेफोरखौ होबथानायाव मदद होनो हागौ। बे थावफोरा गोसोखौ गोजोन होनो आरो सोलेरखौ गोजोन होनायाव हेफाजाब होयो। दिनैनि गोख्रै खारनाय जिउआव खर' सानाय आरो साइनिसनि जेंनाया सरासनस्रा जाबाय। माइग्रेन सानाया खर' गावनाय बायदि मोनो आरो साइनिसनि जेंनाया गन्थं थाबथेनाय, खर' गिलिर आरो मेगननि सोरगिदिं नारसिननाय मोनो। मुलिफोरा आराम होयो, नाथाय गोबां समावनो बेफोर खम गोहोम गोनां जायो एबा साइड इफेक्ट जानो हागौ। बेबादि थासारियाव, जुदि नोंथाङा मिथिंगायारि आरो रैखाथि गोनां राहा नागिरगासिनो दं, अब्ला माखासे जुनिया गोनांथार थावफोरा नोंथांखौ मदद खालामनो हागौ। बे थावफोरा सानायखौ खम खालामनायनि अनगायैबो गोसोखौ गोजोन होयो आरो सोलेरखौ रिलेक्स खालामो। फै जों मोनबा थावफोरनि सोमोन्दै आरो बेफोरखौ माबोरै बाहायनांगौ बेनि सोमोन्दै सोलोंनि। माइग्रेन आरो साइनिसनि लैखोनफोरखौ खमायग्रा थावफोरानो जादों। सेथियाव, पेपारमिन्ट थाव। पेपारमिन्ट थावआव मेन्थल थायो, जाय रोदाफोरखौ सुग्लायहोयो आरो माइग्रेन सानायखौ खम खालामो। नारिखल थावजों पेपारमिन्ट थावनि 1 एबा 2 थरथिं गलायना ला। खाफाल, नाथांख्रि आरो गोदोनायाव लासै-लासै मालिस खालाम। नोंथाङा मोनसे गुसु मोन्दांथि मोनगोन, जाय लासै-लासै खर' सानायखौ खमायनायाव मदद खालामो। नैथियाव दङ लेभेन्डार थाव। लेभेन्डार थावआ नारसिननाय आरो असुबिदाखौ खम खालामो, जाय माइग्रेननि गोख्रोंथिखौ खम खालामो। गुदुं दैयाव माखासे थरथिंफोर गलायदेरना भाप ला, एबा हराव उन्दुनायनि सिगां गावनि गान्दुआव थरथिंसे हो। बेयो उन्दुनायखौ साबसिन खालामनो हागौ आरो सानायनिफ्राय रेहाय होनो हागौ। थामथियाव दङ इउकेलिप्टास थाव। साइनिसनि जेंनानि थाखाय बे थावआ जोबोर गोहोम गोनां। बेयो गन्थंनि थाबथेनायखौ बेखेवो आरो हां लानायाव गोरलै खालामो। गुदुं दैयाव 4-5 थरथिंफोर गलायदेरना भाप ला। नोंथांनि गन्थंआ स्रां जागोन आरो नोंथांनि खर'नि गिलिरथिया खम जागोन। ब्रैथियाव दङ लेमनग्रास थाव। बे थावआ माइग्रेनखौ ट्रिगार खालामग्रा नारसिननायखौ खम खालामो आरो मुडखौ मोजां खालामो। बेखौ मोनसे डिफ्युजाराव हो एबा बेखौ रेजें थावजों गलायना गोदोना आरो बिखुङाव मालिस खालाम। बाथियाव दङ साहा बिफांनि थाव एबा टि ट्री अइल। साहा बिफांनि थावआव एन्टिबेक्टेरियेल गुनफोर थायो, जाय साइनिस सन्देरनायखौ खमायनायाव मदद खालामो। गुदुं दैयाव माखासे थरथिंफोर होदेरना भापखौ हां ला, एबा एसे थावजों गलायना गन्थंनि खाथियाव मालिस खालाम। बेफोर बाथ्राफोरखौ गोसोआव लाखि दि बेफोर थावफोरखौ थोंजोङै बिगुराव दाबाहाय। बेफोरखौ जेब्लाबो नारिखल एबा बादाम थावफोरजों गलायना बाहाय। जुदि नोंथांहा जायखिजाया थावजों एलार्जि दं, अब्ला बेखौ दाबाहाय। गोर्बोआव थानाय आइजो एबा गथ'फोरा बेफोर राहाफोरखौ लानायनि सिगां डक्टरनिफ्राय सुबुरुन लानांगौ। माइग्रेन आरो साइनिसनि जेंनाया खैफोदगोनां जानो हागौ, नाथाय बे मोनबा थावफोरनि हेफाजाबजों नोंथाङा न'आवनो आराम मोननो हागोन। बे गासैबो थावफोरखौ भिडिअ'नि टेग प्रडाक्ट्सआव होनाय जादों। नोंथांमोनहा जुदि गोनांथि जायोब्ला लिंकआव थुनानै अनलाइननि गेजेरजों अर्डार खालामनो हागोन। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय।